खुलुमबाय। प्रमद बर' बिथांनि खुगायाव मोननैल' खोथा ओंखारो, बे जाहैबाय 17 बोसोराव BPF दोलोआ अर्थात BTC गभर्नमेन्टआ जेबो मावाखै आरो मोनसेया जाहैबाय 2900 कोटिनि दुर्नीति गालांदों। दा नोंथांमोन रायजो राजाफ्रा उइटनेस हिसाबै मिथियो, थारैनो BPF दोलोआ 17 बोसोर सासन खुंनो जि सुबिदा मोनदोंमोन बेवहाय जेबो मावमाराखै। लामा दालां स्कुल कलेज इनस्टिटिउसन जेबो हाग्रामा महिलारि बिथाङा लाबोनो हायाखै नामा? बे रायजो राजाफ्रासो बेखौ मिथिगौ। नाथाय प्रमद बर'आ बिथाङा 5 बोसोराव ओरैबायदि खामानि मावबाय, गासिखौबो लथं फथं। आरो जायफोर खामानिफोरखौ मावनानै होनांगौमोन बेखौ होनो हायैनि बिथांमोननि माखासे स्किमफ्रा बाजेटफ्रा थांफिननायखौ जों खोनानो मोन्दों, नुनो मोन्दों। लोगोसे जोंनि ओनसोलाव बर' रायजो राजाफोरनि गेजेराव फैनाय माखासे डाबल BMY न' बायदिसिनाफोरखौबो बिथाङा हरफिनजोबनायखौ नुनो मोन्दों। दा अब्ला बिथांखौ लानानै जोंनि इयुना मा जागोन बयबो रायजो राजाफ्रा सिन्था खालामदों। बेखौनो दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमान हिसाबै आङो खोन्थानो नागिरदों। So hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। दा थारैनो रायजो राजाफ्रानो नुदों, बुंदों, आजावदों। लोब UPPL दोलोनिफ्राय लोब BPFआव हाबफैदों, BJP दोलोनिफ्राय लोब BPFआव हाबगासिनो दं। मानो होनब्ला सरखार गैयाब्लाबो बिथांमोना माखासे लामा दालां रायजोफोरनि ग्रिभेन्सेसफोरखौ सुफुंनानै होदों, दुखु दाहाफ्राव सहाय खालामदों आरो रायजोफोरनि थाखाय डेभेलपमेन्टनि खामानि मावगासिनो दङ। नाथाय UPPL दोलोआ सरखार थासेयावबो पकेटाव सोनायखौल' नायदों, गावबागाव सम्पति एरहोनायखौल' नायदों, रायजोफोरनि थाखाय जेबो मावाखै। UPPL तथा बिटिआर गभर्नमेन्टने रायजोखौल' कारणे एको काम करिब पारा नाय। दिनैसिम नाथाय बिथांमोना आयुआ थामसा जोबगुलायनोसै, अब्लाबो रायजो राजाफोरनि मोनसेबो खहा ग्रिभेन्सेसफोरखौ दुखु जारलाफोरखौ सुफुंनानै होनो हायाखै। बेनि सोलायै हारिनि माखासे स्टेटास आरो जोंनि मोनखानाय माखासे पावार्सफोरखौ बिथांमोना फानगासिनो दंसै। दा अब्ला बेखौनो सासे BPFनि गोख्रों दैदेनगिरिया रोखा रायजोफोरनो फोरमायदों। नायलांबानो जाबाय जोबजासिम, लोगोसे कमेन्ट्स हरबानो जाबाय। UPPLआथ' खोथाल' होयोब्रा, मावनायावथ' गैयाना। थांनाय 17 बोसोराव मा मावदों? बड'लेण्ड इउनिभारसिटिया बोरै जाखो? BPFआ जेबो मावाखैब्ला बै CITआ बोरै जाखो? बै क'क्राझारनि बेसरगावआव थानाय मेडिकेल कलेजआ बोरै जाखो? उदालगुरि टु तामुलपुर थांनो हानाय बे हाइवेआ बोरै जाखो? गामि बोरै माने 4 साखा बलेर' स्कर्पिय' खारनो हानाया बोरै जाखो? उदालगुरिया साब डिभिजनमोन मोनसे टाइमाव, दिनै बोरै डिस्ट्रिक्ट जाफैखो उदालगुरियालाय? बै उदालगुरि टाउननि गेजेरनि बे लामायालाय बोरैथो जाखो? उदालगुरि टु रौता थांनो हानाय कानेक्सना बोरै जाखो? उदालगुरि टु भैरबकुन्द थांनो हानाय बोरै जाखो? उदालगुरि टाउननिफ्राय खौरां थांनो हानाय लामायालाय बोरैथो जाखो? माबोरै जाखो? उदालगुरिनिफ्राय कालाइगाव मंगलदै कानेक्सना बोरै जाखो? BPFआ जुदि जेबो मावाखैब्ला, आरो BPFआ जुदि जेबो मावाखैब्ला जायगा गामि बोरै मेडिकेल जाखो, बोरै हस्पिटाल जाखो, बोरै स्कुल जाखो, बोरै कलेज जाखो, एभ्रिथिं माने जेरावखि थां जेरावखि नाया मानो दिनै गासिबो BPFनि समावनो मावनाय। उदालगुरिनि इसिबां गिदिर PWD बिल्डिं अफिस, PWD डिपार्टमेन्टनि बियो बोरै जाखो BPFआ मावाखैब्ला? गासिबोथ' BPFआवनो मावनाय ना। उदालगुरिया बोरै डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार जाखो? बेयावथ' BPFनि कन्ट्रिबिउसन दं। भेरगाव साब डिभिजना बोरै जाखो? बेयावथ' BPFनि कन्ट्रिबिउसन दंना। गासिबोथ' BPFनि समावनो मावनाय। 22,000निबो बांसिन जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बै टाइमनि, बिसोरो बोरै माने गभर्नमेन्ट साख्रि मोनखो BTCआवहाय? गासिबोथ' BPFआनो मावनाय। खिन्थु दिनै जोङो नुदों ससियेल मिडियायाव, नोंथांमोनाव मिडियाफ्रावबो हाइलाइट जागासिनो दं। प्रमद बर'नाव मोननैल' खोथा ओंखारो, बे मोननैयानो जाबाय 17 बोसोर आरो 2900 कोटि दुर्नीति खालामनाय। 17 बोसोर आरो 2900 कोटि, बे फंनै खोथाखौल' लानानै दिनै माने UPPL नेताफ्रा गामि हाबदों, रायजोफोरखौ बुंदों। आरो बिनि अनगायै बिथांमोना जेबो इसु गैला, इसुआनो गैला, भइसलेस जाबाय बिथांमोना। दा जोङो बिराद मिनिनो ओंखारदों, 2900 कोटि जुदि दुर्नीति खालामदोंबा प्रमान खालाम। CBI लागायनानै इदि लागायनानै ओंखारगोन ना जुदि दुर्नीति खालामदोंब्ला। 5 बोसोर जाबाय जेलाव हरगोन होननाया, सरकारानो जोब्बाय, नै इलेक्सन फैलायबायानो।
मानो हरनो हायाखिसै मानो प्रमाण खोन्थानो हायासै गासिबोथ' माने एकाउन्ट्सआ क्लियार बिपिएफनि समाव मावनाय गभर्नरनि एप्रुभेल दङ आसाम केबिनेटआव पास जाखानाय एकाउन्टेन्ट जेनेरेल माने अडिट पास जाखानाय अबाव दुर्निति जादों ठिकादारफोरनो होनो गोनां बिल होनो गोनांखौ दुर्निति होननानै बुङो नामा खामानि मावब्लासो लायबिलिटि जायो खामानि मावाब्ला बोरै लायबिलिटि जानो गावसोरा खामानि मावाखै नालाय इउपिपिएल गभर्नमेन्टआ थांनाय 5 बोसोराव फैसाया बोसोरफ्रोमबो एनुवेल बाजेटनि प्लेन फैसाया सानफ्रोमबो रिटार्न जाबाय थायो मानो खामानि मावा डाबल एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल खालामा बिथांमोना ओंखायनो फैसाया माने बोसोरफ्रोमबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव रिटार्न जाबाय थादों खामानि मावब्लासो फैसाया माने बाहायजागोन खामानिखौनो मावाखै आरो नोंथांमोना खोनादों दायो जों मोनथिबाय थादों गोबां डाटा जों कालेक्शन खालामगासिनो दङ प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव जोंनि लकेल मानसिफ्रा खामानि मोनाखै इउपिपिएल मावनायानो मोनाखै गासिबो दिल्लीनि कुचबिहारनि वेस्ट बेंगलनि धुबुरीनि गुवाहाटीनि बरपेटानि दुनियानि साप्लायारफ्रा क'क्राझाराव माने लकेल रेसिडेन्स माने टेम्परारि रेन्टेड हाउसआव थानानै बिथांमोना लकेलि बिथांमोना ट्रेड लाइसेन्स दिहुननानै खामानि मावगासिनो दं बेखौलाय मा होनगोन जोंलाय इक'नमिक्सआ बोरै डेभेलप जानो जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा बोरै डेभेलप जानो दा बेनिखायनो नोंथांमोनाबो नोजोर हो रायजोफ्रा दायो नुदों जे प्रमद बर' बिथांनि सरकार सालायनाय समाव जोंनि लकेल मानसिफ्रा फाइनान्सियेलि इस्टाब्लिश जायाखै जोंनि मानसिफ्रा माने लकेलि खामानि मोनाखै गासिबो साप्लायार खामानि मावग्राफ्रा दिल्लीनि दाख्लैबावथ' लेखानि दावराव नोंथांमोना खोनादों नङा होमबा माने 500 थाखानि लेखाखौ 15,000 दाम खालामनाय पाइरेसि खालामनाय डुप्लिकेट बेन पाब्लिशारफोरखौ लानानै फैदों दिल्लीनिफ्राय दा बिथांमोननि सायाव मा बुंगोन नोंथांमोना बिथांमोनाथ' क'क्राझारनि लकेल रेसिडेन्स नङा बिथांमोना दिल्लीनि बिजनेसमेनसो बिथांमोननोसो खामानि होदों प्रमद बर' बिथाङा 4 कोटि थाखानि होदोंबो होदों केलेंकारि जाबाय 500 थाखाया बोरै 15,000 जानो हायो डाइरेक्टलि स्टुडेन्टफोरनि फिउचारखौ लानानै बिथांमोना बेफार खालामनाय नोंथांमोना सानफ्रोमबो ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ दा बिनि थाखाय प्रमद बर' सरकारा मा एक्सन लागोन जाय मानसिया दाय मावदों बेखौसो इनकुवारि खालामनायनि दायित्व होदों अमरज्योति बर्मन नाम एसिएस आरो सेक्रेटारि अफ इडुकेसन माने बिटिसिनि इडुकेसन डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि दाय मावग्रालाय गावनि सायाव बोरै इनकुवारि खालामगोन नोंथांमोनाथ' नुगासिनो ना बियो मा रोखोमनि इनकुवारि जागोन जुदि प्रपार इनकुवारि जानांगौबा निउट्रेल एजेन्सिफ्रा फैनांगोन खामानि मावनांगोन इडि सिबिआइ चिफ मिनिस्टार भिजिलेन्स फैनानैसो बावहाय माने इनकुवारि खालामफैनांगोन अब्लासो माने रियेल जास्टिसखौ जोङो मोननो हागोन 4 कोटि थाखाखौ सोर जाखो सोर अफिसारफ्रा बावहाय इनभल्भ दं गासिबो खोथाया माने क्लियार जानांगौबा माने निउट्रेल एजेन्सिफ्रा फैनानैसो इनकुवारि खालामफैनांगन बिटिसिआव लास्ट खालामनो होयो आङो बेजों लोगोसे प्रमदबरा बुंदोंमोन इडुकेसन फार्स्ट इडुकेसना जेब्ला फार्स्ट जानो गोनां बुंदोंमोन बा जों बेखौ रायलायनानै लाब गैया होननानै आं सानो मानोना बिटिआर एकर्डनि 6.3 दफायाव लिरनाय दङ मोनफ्रोमबो भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन LP टु माने आप टु कलेज मानो खालामनो हादिया दाख्लैबावनि एसेम्ब्लियावथ' कुइसन खालामनाय जादोंमोन गंसेबो स्कुलखौ दिनै प्रभिन्सियेलाइज खालामनो हादिया सासेबो मास्टारनि साख्रिखौ दिनै रेगुलाराइज खालामनो हादिया बे मोनसे बिराद माने बिग फेलार आरो बिनि कमिटमेन्टआव जोङो सानफ्रोमबो माने फेलारखौ नुदों मावनो हादिया ना माला मावबावगोन टाइमाथ' अलरेडि बारबाय गभर्नमेन्टआ जोबफैबाय इलेक्सन फैबाय इलेक्सन नटिस खालामनो थाखाय आरो 2 मासल'सो गेजेरावहाय मानो मावनो हादिया मानो कमिटमेन्ट होनानै मानो मावनो हायाब्ला कमिटमेन्टबो होनाङा दा बेबायदि आरो बिथांमोना खोनादों 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय 10टा कलेजआ दासिमबो प्रभिन्सियेलाइजेसन जायाखै बिथांमोननो लामसाम मोनसे माने एमाउन्ट होनाय जादों बे सेलारि नङा स' नुनो मोनबाय खोनानो मोनबाय कमेन्ट्सखौबो आं आसा खालामबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल